नै लोगोफोर खुमब्रायाबो जासिगोन जोंना बिदिनो मोनहां मोनथ'वाखै जानो हादों जाबाय हादों ने बे नोंखौ लाखायाखै साम'खौसो लानांगौ बेखौ नङा माथो जोंहाबो साम' जोंनासो गोथाव जादोंना जायाखै जादों दे साम'खौ खनसे सोबनानै देलाय खनसेल' जोबखाबाय साम' संनायखौ साबाखौ नायदो दे जेबो जाया ओंखारदों गदों मोनजाबाय मोनजायाखै मोनजाबाय लोगोफोर जोंहा दुब्लियाव ना मोनबोबाय बुरजा बोथियाफोर बुरजा गिदिर-गिदिरखा ओमफ्राय नैबे ना फिथिख्रि बिथिंजाय खुमब्रा दानगासिनो आलासिफोर फैगोन दिनै जोंहा नैबे खावै फिसा सुनो नागिरदों दायो खै केजि जायो सुनोसै सावजानो बायो नाखौ सावनानै दामा मालाबासिनो देरखुमानानै थाबाय आरो ना बोथियाया सिगाङाव गोरलै-गोरलैमोन सासेया ओंखाम जानो फैबा मोनसेल' दालि खालादा सेरसे ग्रुप जागोन दा सेरसे मोनसेना 1200 1300नि माल दं आरो सेरसे एसे बारा दावबाय 100 बेखौ बिदि सुनसै बिदिनो 150 सेरसे मोनबाय नै सेरसे जाबाय बियो ओमफ्राय बेखौ सुनसै आलुनो जगार गैहाय बिदियो जायाखै बियो माबानाया 230 लोगोफोर जोंहा नै दाउ बुथारबाय आलासिफोरनो जाहोनो खुमब्राजों संगोन आरो ओमफ्राय बिथिंजाय अमा बेदर संगासिनो आङो अमा बेदर फ्राय आलासिफ्रा फैथ'वाखै आरो रेडि संनानै लाखासै नोंथांमोननो देखायगोन आङो नायलांबाय था सोर आलासि फैगोन जेबो होथ'वाखै आं बेवहाय ओमफ्राय खुमब्राखौ नैबेयाव संगोन आरो लगायगासिनो अब्ला बेवहाय थाब मोननायनि नै बिथिंजाय खुमब्रा हानानै लाखांखाबाय रेडिनो खुमब्राजों दाउजों संसै अमा बेदर एवथुमनाया जाबाय नै दायो दै होनोसै आङो दायो खोबनानै दोनसै नै बिदिनो खुमब्रा संसै होबाय दा होबायथ' होदो संनानै देखायदों रेडि दाउजों खुमब्रा लोगोफोर नै लोगोफोर अमा बेदरा मोनबाय आंना संनाया मोनबाय लोगोफोर बन्द' खालामसै आलासिफोराबो फैबाय नोंथांमोननो देखायनो आङो
मैथा सायगासिनो नैबे आनै बे बिहामजो आनैनि बाजै बिसोरनो आलासिफ्रा आनै आनै ओमफ्राय बे बिहामजो आरो आनैनि आंनि बाजै जाबाय मैथा सायगासिनो ओमफ्राय साहा होथ'वाखै 10 थाखा होदों बिसोरनो खुमब्रा जों दाउजों संगासिनो ना खावैया बियो ओमफ्राय नैबे ना बोथिया बिसिना बुरजाथार सेरसे रानबाय मोनबाय नै लोगोफोर खुमब्रा ओंख्रिया आलासिफोरनो ओंखाम खुरबाय ओमफ्राय आलासिया ओंखाम खुरफानांबाय आरो आनैया नै बेथिंजाय आनै लाबोनाय सबाय साम' नै ना बाथोन बानायबाय ओमफ्राय नै रेडिहाय खालामबाय खुमब्रा दाउ अमा बेदर नैबे मैथा ना फैदो आबै बे गामिनि बिसिना ओंखाम संदों जोंहा फैदो बाजै नै बे गेलेफाबाय थानानै बिमादैजों गेलेफाबाय थानानै मादैखौ ओंखाम जानो होला नामा नोङो ओइ गियान मादैखौ ओंखाम जानो होला ओंखाम जाहैनोसै ना मादै बे आबै गामिनिफ्राय बे बिहामजो ओंखाम संदों आरो बे आनै रौतानि आनै आं माबायदों आरो मोननै मैथा मोनबायदों जासाबदो बाजै जेबो जाया जेबो जाया आं खाफायनो हाया जानो हादों ना जाबाय हादों ने दे नोंखौ लाखायाखै आङो साम'खौसो लानांगौ बेखौ नङा माथो जोंहाबो साम' जोगोनारजों गोथाव जादोंना जायाखै दे साम'खौ खनसे सोबनानै होलाय खनसेल' देखाबाय साम' संग्राखौ साबाखौनो आरो दे जेबो जाया ओंखारदों गदों मोनजाबाय मोनजायाखै मोनजाबाय ओंखाम जानाय माबा फट'सो लाफैलायबाय नै मालाय ओंखाम जाखांनानै गय जाबाय नै सान्दुं जि गोसाखा सफारिसो माथो गया ए नों खावनाय नै आबै आलासिफोरा थांसिगोन लोगोफोर बिसोर गामिनिया थांग्रोसिगोन आरो ओंखाम जाहोदोंमोन बिसोरखौ जाखां लोंखां दसे सायाव जिरायबाय ओमफ्राय बिसोरो थांसिगोन आरो दा आबैमोना नै मा नामोनलाय ना सान्दा
आदार होदों फैहांबाय नै एलाय फैहांबाय नै आदार होनायखाय फैहांबाय हाब दसेनो फैबाय माथो थांनाय बोसोर दै लोमनाया सान्दा बिराद जायो बे सान्दाया ओमफ्राय ना जापान जिउ खाथियाव गरमथार नुवानो ओमफ्राय बेलथायल' नायनो लुगैदोंमोन आं बिसोर गिदिरखौ नैबे जिफोराव फैनायखौ नुगोन दा जाफैबा सान्दा ना हमनानै लाबोबावबाय मैया अयथासार खालामदों जेरावबो Oh,